हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जालायबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे जादों डिफेन्स रिसार्च डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेशन जों गुसुङै बुङो DRDO बेयाव जोंहा भेकेन्सि ओंखारदों हा बेनि भेकेन्सि ओंखारदों बेनि लास्ट डेटआ जादों 31 आगस्तआवलागै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन DRDO आव पस्ट ओंखारदों नोंथांमोना गोख्रैनो जुदि क्वालिफिकेशनाव दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामदो आरो भिडिअखौ आङो स्टार्ट खालामसै बेनि आगोल नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना जुदि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालाम जोङो बिदिब्ला भिडिअखौ आवगायलांनोसै जोङो गिबियावनो ओंखारदों बेनि पस्टआ जादों साइन्टिस्ट बेनि टटेल पस्टआ जादों 204 हा अर्गेनाइजेशना जों DRDO बे 181 DST 11 ADA 6 CME 6 बेखौ जोङो एप्लाइ खालामनो हागोन डिसिप्लिन बेनि जोंनि क्वालिफिकेशन इलेक्ट्रनिक कम्युनिकेशन इंजीनियरिंग मेकानिकल इंजीनियरिंग कंप्यूटर साइंस इंजीनियरिंग इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग मटेरियल इंजीनियरिंग फिजिक्स केमिस्ट्री केमिकल इंजीनियरिंग एरोनॉटिकल स्पेस इंजीनियरिंग मैथमेटिक्स सिविल इंजीनियरिंग एनवायरमेंटल साइंस इंजीनियरिंग जूलॉजी पेट्रोलियम इंजीनियरिंग प्रोडक्शन इंडस्ट्रियल इंजीनियरिंग बेवहाय नोंथांमोना जुदि क्वालिफिकेशनाव दङब्ला नोंथांमोना गोख्रैनो बे पस्टआव एप्लाइ खालामनो हासिगौ आरो बेनि थाखाय जोङो क्राइटेरिया हिसाबै जोंहा एजनि जोंहा रुल्स दं एजनि जोंहा मोननैसो नेम दङ बैसोनि सायाव जोंहा बर' हिसाबै SC ST 40 इयार्स दङ DRDO आव आरो DST आव दङ 40 इयार्स AD आव 35 इयार्स SC ST हिसाबै आरो CME आव दङ SC ST हिसाबै 40 इयार्स मेरा जाबाय जोङो एडुकेशन क्वालिफिकेशना जोङो बेयाव नांगोन इंजीनियरिंग ब्रांचआव at this first class bachelor degree in engineering technology plus valid GATE score नोङो जानांगोन जायखिजाया इन्जिनियारिंआव नोङो डिग्री थानाय जानांगोन प्लास नोंथाङा गेट एग्जाम होनानै नाम्बार मोननाय स्कोर मोननाय जानांगोन साइन्स साबजेक्टनि थाखाय जानांगोन नोंथाङा एटलिस्ट फार्स्ट क्लास मास्टार डिग्री रेस्पेक्टिभ साबजेक्ट प्लास भेलिड गेट स्कोर नोंथाङाबो फार्स्ट क्लास जानांगोन मास्टार डिग्रीआव लोगोसे नोंथाङा मा जानांगोन भेलिड गेट स्कोर गेट होनानै नोंथाङा स्कोर नाम्बार मोननाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे जबाव एप्लाइ खालामनो हागोन जोंहा एप्लिकेशन फिसआ दङ जोंहा ST SC आरो PW वमेन कैंडिडेटफोरनि थाखाय जोङो नील थाइसेबो फैसा होनाङा नोंथांमोनाव जुदि बे क्वालिफिकेशना दङबा नोंथांमोना गोख्रैनो लिंकआव थांनानै एप्लाइ खालामदो बेनि लास्ट डेटआ जादों 31 आगस्ट लास्ट डेटआ नोंथांमोना गोख्रैनो थांनानै बे पस्ट जबखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगौ बे जाहैदों साइन्टिस्ट पस्टनि थाखाय नोंथांमोना गोख्रैनो थांनानै एप्लाइखौ खालामनो लादो नोंथांमोननि गेजेराव बिदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना चेनेलखौ